हेलौ खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोननो मोनसे गोनांथार भिडिअ लानानै फैदों बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायनाय थाबाय दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि स' लेट्स गो भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ जायफोर बिथांमोना दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाखानो थाखाय खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि लेटेस्ट गोदान भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हायो दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि स' लेट्स गो Hai, Mongolia Town. Nihang naik nala, be Mongolia Town. Hello guys, जों दायो मंगलदैयाव दंफैयो डक्टर लोगो हमनो फैदो डक्टर लोगो हमनो मोनाखै 20 नाम्बारावसो दङ लिस्टआ बेखायनो मंगलदै टाउनाव साहा लोंना फैबाय खेबसे दा जों आरो चेम्बारसिम फैफिनलायबाय मंगलदै टाउनाव डक्टर लोगो हमनो फैदो बेमार जाबाबो डक्टरखौ नेबाय थानांगौ जायो मा जागोनलै बिदिबा साहा लोंना फैनानै दा खैजोन नायखो डक्टरा थांलायदिनि 20 जननि उनावसो दङमोन जोंनिया नाम्बारा दा नायहैलायनि थाब थांनो मोनबा गाहाम जागोन सानदो दा फुङाव फैनानैबो लेटसो जाबाय बेनिखायनो जेसां हायो फुङाव फैनांगौ जोंनिया एसे लेट जादों फुङाव फैनाया दा नायलायनोसै खैजोन दंख' जोबथारनायाव जोङो नेयै दायो जोंनि खामानिया जाबाय नै मुलिखौ मोनबाय दिनैहाय लास्ट चेकआपआव फैदोंमोन मुलिया मोनसेल' जाबाय दा जों न'आव थांनोसै बेलाय मुलिया बे मोनसेयानो दिनैनि थाखाय जोंनि खामानिया जानायलाय जों दायो थांनोसै आरो टाउनाव फैदो बेलाय थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आरो लोगोसे लाइक होनो दाबाव जाहाथे नोंथांमोननि मोनफा लाइकआनो आंखौ भिडिअ खालामबाय थानो थुलुंगा होयो आरोबाव जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअखौ नोंथांनिसिम थाबैनो मोननो हायो दिनैनि थाखाय बेखिनियानो जासिगोन जय बर' हारिनि जय बाय बाय